자 जोङो द्रायाव थांनो जोङो बे जाबाय वाटारफल दै जिरि बियो जायगाया नै माबायदि बरिया नुदों नै वाव वाव बा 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 डेन्जार नै यो रड नै आगोलनि नैबे अनेक बुस्थु फारि अनेक दंमोन ना बेयाव आरो जोङो एकदम गोजौआव गाखोनायनोसै मा मा दङ गोजौआव नायनोसै थांसै गोजौआव मा मा दङ मा मा नुगोन जेबो होआखै जेबो गैया बेयाव जेबो गैया बेयाव दालाय मा खालामगोन दारायाव दुगैनायखौ नायनोसै Nanti kiman tuh ha? Tuh ano hoy? Korpora ise? Iya re hoy. Ya. 문제라고 야. 자기가 집었 뭐장. 와 봐봐봐. सेंग्राफ्राबो नै सेंग्राफोराबो लोब दङ गासिबो बेरायनो मोजांनि थाखाय सेंग्राफोराबो नायनो फैदों नै वाव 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 बेसे समायना वाव वाव जोबोद मोजां जायगाया नायनो थाबायनांगौलै उदैया फिसा जालांगोन ना run
Ada na itu nama mak. Oh! Oh! Epan mari jam. Iya, dah. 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 Wow! Eh, aru jalan.